खुलुमबाय लोगोफोर बाथ्राफोरा दिनैहाय मिक्सार जालांगोन आरोखि ना एनडिपि आफादाव थानानै जेसेबां डेभेलप जानांगौमोन जायहा आं बेखौ एसे मिक्स बायदि बुंलांसै खोमसिबो लाइटबो गैया कारेन्टबो गैया माबो गैया ना दिनैहाय एनडिपि आफादाव थानानै गोबां मोननांगौखौबो मोनदों आरो जाय जिनिसखौ मोननाङा बेखौबो मोनदों जायखिजाया बहुत गोबां खोथाबो जिबनाव ना गोबां जिनिस मोनबोबाय गोबां खोथा बुंजाबाय गोबां खोथा बुंजानो गोनां जादों जाय हक हारिनि खामानि मावोब्ला बेफोरबायदि मावोब्ला गोबां खोथा खोनासंनांगौ जायो हजम खालामनांगौ जायो मालाबा कयेकथा बाथ्राफोरखौ गोसोखांबा हजम खालामनो हाया रागाबो जोंफ्लाङो दुखुबो नाङो गाबनोबो ओंखारो बेफोरबायदि आरोखि दहाय सासे क'क्राझारनि सासे बिदा जानाय सोमोन्दो बिथाङा गोबां बाथ्रा सावरायहरदों बिथांजों हारिनि खोथाखौनो लानानै जों बबे बिथिङाव डेभेलप जानानै दं ना फरायनाय बिथिङावनो डेभेलप जादों ना ओरैनो गुबुन बिथिङावहाय बायदि रोखोम बिथिङाव ना जों जाथि हिसाबै थांना थानांगौआ माबोरै जागोन नैबेफोरबायदि खोथाखौ गोबां खेथ्रआव रायलायहरनाय जादों दा बेवहाय आं गोसोखांदों जे होनबा जों गोजोन गोरोबथा जानाया माबोरै जामारखो नैबेफोरबायदि आरोखि बाथ्राया जाय हक आं दिनै केसनि खेथ्रआवसो एसे रायलायनो लुबैदों बा गोसोखांदों आरोखि जों एक्सुवेलि केसा जोंनिया माबोरै जामारा जों जोंनि हारिनि खामानि मावनानैबो जेब्ला एनडिपिआव जों थानाय समावबो जोंनि केसा ओरैनो जानानै फैयाखै आं फेक्सननि बाथ्राखौ बुंला जेब्ला गबिन्द चन्द्रआ आफादाव जेनेरेल सेक्रेटारिमोन अब्लानि समाव केसफोराथ' जों कयेकथा बुस्थुखौ बुंखांनानै होयोब्ला गबिन्द डेपुटि चिफआ ओरैनोखि थाथारगोन दा बिबोथ' जेल जानांगोन माथो गोबां खेथ्रआव जों हारिनि सिन्था खालामनानै बा एनडिपिनि लिडारफोरखौ जों गैयाब्लाबो दे जाम्बा जाम्थाब्लाबो थौले गुसुं मेलेमजों एकदम थौले मेलेम एम्बुनि मेलेमखौ लानानै जोङो एसे सिन्था खालामदों आरोखि गोबोरखि मेलेमखौ लानानै जों सानो रन्जित बसुमतारिया खि बियो बेफोरबायदि अबस्था थानो हागोन दा बेफोर खोथाखौ सानो मालाबा गबिन्द डेपुटि चिफआ बेफोरबायदिखि सेकुरिटिनो मानो गोजौ गाहाय सेकुरिटि लालायना थानो हाथारगोन दा बेफोर खोथाखौ सानफ्लाङो दुखु नाङो गाबनो ओंखारो मालाबा दा जोंनि बेलायावनो जोंनि खेथ्रआवनो सोर आय होनो आं बिटिसिनि एमएलए आव नै दा 3 बोसोरनि गेजेराव सासेल' एमएलए खौ आं बेखौ धन्यबाद होगोन आंहा बियो बैसोरनो होफिननो हानाय जेबो गैया होनो हानायनि आरो बिनो बेखौ बा माने राव गैयि बायदि जानानै दं आंनि खैफोदाव बा माबा मोनसेयावहाय अलखदाव गसंनायनि बा दाखालि कट मोनसे गानानै थांबाय जों हालाय हाफाय जादों फेमिलियै न'खरै गथ' सफैदों ओरैहाय हस्टेलाव माबानिफ्राय लाबोना दोनफैदों गथ' कट गाहैनांगौ बावहाय जोंहा फैसा गैया माजों जागोन माजों मागोन ओरै होबा ओरै जाया ओरै होबा ओरै जाया एभ्रि मास मोनफ्रोमबो जों कट गानांबाय थायो बेफोर कट केसा सोरनि थाखाय जानांनाय आं सानो बियो गबिन्द चन्द्र बसुमतारिनि गोरोन्थि दं आरो फेरेंगामोननि गोरोन्थि दं दिनै बिथांमोना पलिटिक्सखौ लानानै स्पिड ब्रेकार नांलिया दरखार गैलिया नोंथांमोना हाब्रु सारलायबाय था किन्तु जों एक्स एनडिपिनि सेंग्राफोरनि खोथाखौ 100 बार साननाया मोजां जागोन होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला दिनै केसखौ लानानै गोबां सेंग्राफ्रा न'आव बोथिसे ओंखाम मोजाङै जानो सानो नाथाय हाया प्रमद बर'आ प्रमद बर' CM बिथाङा बुंदोंमोन एकर्डनि सिगां
सिगां माने एकर्ड जाखांनायनि उनाव नैबे एकर्डजोंनो गोजोन गोरोबथानि गेजेरजों जेलाव जेसेबां थानाय बिथांमोना गबोगोन लोगोसे आरो केसआबो नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजों उइद्र' जाजोबगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बोरो बहा केसआ उइद्र' जादों माबायदिना जेरैबायदि आंजों सोरबा सासे इनभल्भ दंफायो बेफोरथ' प्रेक्टिकेल नङा कयेकथा माबा माबि ना केस मोनसेयाव साब्रै साबा दङ बे केसआव साब्रै साबा थानायाव बै साथामनिया केसआ खमा दाया खम जाहैयो ओमफ्राय बिसोरनि केसआ फिसा फिसा केसआ उइद्र' जाजोबदों। जोंफोरबायदिनियाथ' 10-13 बा ना गोबां जानानै दं। दिनै बेफोरखौ बुङोब्ला गबिन्द डिपुटि चिफ मोना जानला मानला बाथ्रा बुङो मा बुङो फेरेंगायाथ' फेरेंगा बेखौथ' आरो माथो होननानै बुंनाय आंनि गोनांथि इएम नङा आंनि दरखार इएमबो नङा हारिखौ जे मोजां मावलांगोन बेफोरबायदि इएम होना नाथाय बिथाङा रोंगौथि दङ आं बेखौ मानिदों रोंगौथि दङ मानिदों रोंगौथिखौ लानानै खायफा थिफुरला खालामबाबो जाया आंनि थाखाय बियो सासे इएमनि जयगथा गैयिफोर बेफोरबायदि आरोखि जानला मानला बाथ्रा बुंहरो जोंनि सेंग्राफ्रा माब्लाबा थाङो खैफोदाव गोग्लैयोबा थाङो रायलायहैयो नों मा इउपिपिएलआव आर'नाइ गाननांगोन अब्लासो नै नोंसोरनि पलिटिक्सआ बेफोरसो नामा रन्जित बसुमतारी गबिन्द चन्द्र बसुमतारीनि पलिटिक्सआबो बिसो नामा नों जुदि नोंखौनो मोजां मोनथाराब्ला नोंनि पार्टिखौनो इउपिपिएलखौनो मोजां मोनथाराब्ला बै सुबुङा मालाय बोरै आर'नाइ गानहैगोन बोरै मालाय बे इउपिपिएलनि सोद्रोमा जागोन ठीक आसे इउपिपिएलआव हाबनाय लगे लगे जे इउपिपिएलआ 20 बोसोर थाहैयोब्लाथ' मोजांनि बाथ्रा बेस्ट आरो केसफोरखौ उइद्र' खालामजोबनानै होनोबो हायाखै दासिमबो प्रमद बर'आ बुंलायथिदोंमोन जेब्ला बेंटलाव वेलकाम सेरेमनि ना जायफोरा सागान होना फैनाय वेलकाम सेरेमनि जादोंमोन हब्रा गारमा जिब्रा बुंलायदोंमोन बियो बेफोर आरोखि मालाबा दुखु नाङो ओंखायनो प्रमद बर'आ एक्चुअलि बियो थगायसुलामार हारिखौ बोरैबाब्ला बबेबा बिथिङाव खोख्लैहैगोन नामा नै बेखौ जों साननो गोनां जानानै दं आं प्रमद बर'खौ आं बुंगोन बिथाङा जानला मानला हारिखौ बेफोरबायदि अलखदाव दाखोख्लै गावनि पावारखौ लुबैनानै गावनि गादिखौ लुबैनानै थारैनो नोङो गावखौ नोंथाङा आं गादि लुबैयोमोन बेखौ नोङो सिनायथिखौ होनानै लादों हायोब्ला हगारनानै हो एंगारनानै हो इउजि ब्रह्मनो होनानै हो सिएम जाथों नों जिरायनानै थाहैयोब्ला अब्लाना आं बेस्ट होनगोन नोंखौ नोंथांनाव थिगानो दङ हारिनि प्रति सिन्था खालामो रायजो राजानि प्रति नोङो सिन्था खालामो आरो नोङो बै समाव चेयारमेन जायानो भिसिडिसिनो माबा माबि जाया बे खोथाखौ नोङो लाखिगोन होननानै आं सानो बैफोर बाथ्राखौ गोसोखांनायाबो मोजां माब्लाबा ओरैनो जाय हक गोबां बाथ्रा बुंबाय आं प्रमद बर'खौ बेखौनोल' खावलायगोन जोंनि केसफोरखौ जुदि थाबनो जुदि उइद्र' खालामना होयोब्ला नोंनिफ्राय जों जेबो लुबैया नोंनि बिटिआरनिफ्राय जों जेबो लुबैया ना स्किम मोनसे बेखौबो जों लुबैया ना नोंनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ जों बेखौबो नाङा जोंनो अनलि जोङो जेरैबो अलखदाव गोग्लैखानायखा ओरैब्लाबो हाखराव गोग्लैखानायखा जोंखौ मालाबाबो आखाइ माबा खालामा फोलावनानै नोंखौ हमहरा जाय हक आं मोनसे बाथ्राखौ खोन्थानो लुबैदों भिडिअआ एसे गोलाव जाबाय जेब्ला जों बांलादेशआव थादों बांलादेशआव मोनसे जायगा आं गामिखौ खोन्थाला बावहाय जों अमा गावनानैबो जादों बर्डार खाथि नालाय हाग्रा खाथियाव नालाय जोंनि बांलादेशआ बेवहाय जों जि जायगायाव देरा थादों माबा मोनसे न'खराव थादोंमोन जोङो 10-15टा अब्लाना जोंना एखेया थायोमोन 20-25टा नांगौनि बारा थायोमोन गुलिया थायो 3-4 हाजार बेफोरबायदि 5,000सिम थायोमोन गुलिया मेगजिन एभेलेबल बेयावहाय सासे क'च ट्राइबनि सासे मानसिखौ जों लोगो मोनदों जेब्ला 71आव मुक्ति जुद्धा ना मा बै समावहाय ना 71नि बाथ्रा पाकिस्तान आरो बांलादेश दावहा नांनाय बे समाव क'चआबो दावहा नांफादोंमोन बे क'चआ आरोखि ट्राइबआ दावहा नांनायाव बेबो सासे मुक्ति जुद्धानि दावहारुमोन जांग्रिथायारिमोन बेबो बांलादेश स्वाधीन उदांस्रि मोननाय समावहाय
बे बोराया बुंदोंमोन जे मार्टियास जेखौ बियो मा खालामदों बिनि न'नि अबस्थाखौ जों नायनानै सासे जांख्रिथायारिया बांलादेशखौ स्वाधीन खालामलायग्रा मानसिया बिनि न'आ थुरिनि आरो इन्जुरा हानि न' लिरनायमोन बे न'आव जों थाना फैदों गोबां बोसोर थादों अन्तत सासे सारखौ आं दाबो गोसोखाङो नुवाखैबो ओमफ्राय बे सारानो थाबाय थायोमोन गोबां खोथा रायलायोमोन बिजों थ' बेवहाय जों अमा गावलायना जानायावहाय बिनिफ्राय माखासे बाथ्राखौ जों सोलोंना लानोबो हादों आरो मोनथिदोंबो बिनि उनाव बियो मार्टियास डेखौ जेब्लायबो खुंबाय थायो जोंनासो दिनैहाय बिटिआरआवहाय जों दिनै हारिनि थाखाय नांनानै जोंनि सोद्रोमाफ्रा गोबां जिउ गारनांबायना बेफोरखौ गोसोखांनो थाखाय गोबां हब्रानांगौ जायो गोबां बाथ्रा बुंनांगौ जायो थ' जों दिनै बे अबस्था सफैदों बुंसि बुंनानैबो जाबावनो नागिरा नैबे प्रमद बर' सरकारनि आमोलाव थ' लोगोफोर बावहाय जुदि गाज्रि खोथा बुंदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि